देवर्मा और एमडीसी रविंद्र देवर्मा की पहल से हेजामारा RD ब्लॉक के अंतर्गत युवक युवती खिलाड़ियों को उत्साहित कर युवाओं को नशे जैसे बुरी लागत से दूर रखने की छोटी सी प्रयास के रूप में वॉलीबॉल और फुटबॉल बांटे गए। ड्रग्स एब्यूज कैसे बुंफामिया बेमार हामिया हने सिनी जे सिक्ला सराय रुनो अनेक नष्ट खाइदों हने विभिन्न रोखोमनि स्टेप नाजाक दङ ताबो सिनी हापां हेते एडिसि हापां हेते जों एडिसि हापां खूब ताद्रैनो कैसे रिहेबिलिटेट सेन्टार कैसे खुंना थाङो दङ खुंनो और जों ट्रिटमेंट खायनाय स्टार्टिं खायदोनाय गुबाग्रान लिडारशिप बिसिंति हम हयतो बताय बिसि दिन नांलाका ताबो जे एरियाव जे विभिन्न ड्रग्स जे एब्यूज जे ड्रग्स आने रक जे विभिन्न प्रॉब्लम खाइ दङनि अमन बागिबो विभिन्न स्टेप माना हानाय सिं सिक्लारखौ और तारा माजो खायना जतो सिक्लारखौ गयो न जतो एक्टिभ दंबायदि कारण कि बनि फ्यूचर नि बागै जों माबान संनाय बनो काहाम लामाव जों गुनान बागै स्टेप माना हानाय अमनो फाइनान्स हालगो जों ताइसा सिने एडिसि हाबो होइतेम दि प्रोग्राम गामि वाइज पारा थाङिबो जों मा खालामनाय कारण कि बनो जों मा सिरिनाय और ड्रग्स एब्यूज नि फ्यूचर तम खतिनो ताबो खायना जारो ड्रग्स नालाय दं अको HIV AIDS माजा मनि खूब नुजा दं आंनि जे वाइसफ्रु गं नङो एबा बगन चौधुरी एडिसि भिलेजाव जोंहा 35 जनानो टेस्ट खारिमोन जारा फाइनि र 35 जनानि बिसिङाव 30 जनानो HIV मानजा हायकेनो जारा ड्रग्स एब्यूज दंनाय जे रुखानियाव मानजा दंनाय बरकनि मैक्सिमाम बरकनो ताबो HIV मानजा बंनो जों गाहाम लामो मा दंनाय HIV नि तो कुनु ताई ट्रिटमेंट करि तो ताबो विभिन्न रोखोमनि बिटि पाइजा बंनो ड्रग्स सारिनो बायगो जों स्टेप माननाय विभिन्न ताउन हारि दङ सिग्ला मसों बाहायके तेबो बंनो जों सजा फ्यूचर फेमान जोंनि स्टेप नाहारि दङ गुबाग्रान लिडारशिप फाइनि सालनो तेबो खोनानाय सिनेमि प्रोग्राम दं विभिन्न गामियाम से खालायदों दं ताव जों सबजोनल वाइज के सारातिबा खाइ दङ और ड्रग्स एबिसननि प्रोग्राम सबजोनल वाइज ओमफ्राय जों BC वाइज खायनाय ओमफ्राय वार्ड वाइज विभिन्न रोखोमनि प्रोग्राम खायजोंनाय सिने एडिसि हापां अमनो न सिक्ला रुवा इसा जारा सोशल वर्क खाइ दंनाय न बुसकां आलमा फायनाय बनो गाहाम लामा दंना बागै अमना फायनाय बिनास कक सागला गारि मुक्रै ओंखाय असु जरना हालानो जतनि थाइसे थाइनै कक सायान कगरन पाइरनो बुंबाय